जेरै खोथा एरै खामानि नंगौ प्रमद बर'आ जेरै खोथा होदों एरैनो मावफुंगासिनो थानायखौ बे समाव नुनो मोनबोगासिनो दङ। खोथा होनाय बायदियैनो बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दायनेमारि बल्लमजरानि दुलाराय गुदि बाथौ आफादनि दरखंखौ लुफुंनानै होबाय। बेखौनो दिनै बेखेवनानै होयो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो बिटिआर ओनसोलनि हा हुनि जेंनाखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि दैदेननाय हा हुनि जेंनाया जोबनो हमबाय। बेफोरबायदिनो हा हुनि जेंनाखौ फोजोबस्रांनायजों लोगोसे बर' हारिनि हारिमु, हारिनि जौगानाय, हारिनि जायखिजाया जौगाहोनाय हाबाफारिफोराव बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोबां मैखोमै बाहागो लाबोबाय थानायखौ जों नुनो मोनबोबाय थानाय जादों। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया एखनब्ला गुदि फरायसालिफोराव, एखनब्ला सरकारि मावख'सालिफोराव हरखाबै दावबायहैनायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। थिग बेफोरबायदिनो दिनैबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दायनेमारि बल्लमजरानि दुलाराय गुदि बाथौ आफादनि दरखंखौ बेखेवनानै होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिजों लोगोसे गोबां दुलाराय गुदि बाथौ गौथुमनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। जोंनि बर'नि जारिमिनारि मोनसे गोथार थावनि संकस हालामनि संकस खेराइ जारिमिनारि संकस खेराइसालि आरो बे गोथार थावनियाव नुजाथिनो हानाय जोंनि बर'नि मोनसे मोनदांस'हायै समनिफ्रायनो प्रि हिस्ट्रिक पिरियडनि समनिफ्रायनो जोङो बिमा महरै जेब्लायबो बर'नि गिबि मासियाव दोननाय माइनाव आफादनि आफादगिरि आब' आरो लोगोसे नुजाथिफैनो हानाय जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि नोंथांमोन दिनैनि बे खेराइसालिनि जोंनि गुरु आरो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन खोब गोजोननाय मोनदों बे गोथार सालियाव बा गोथार सालिनि हाबजेननाय गुबै दरजानि जा दरजा खेवनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ आं गावनि आखाइजों गोथार बुब्लियाव बेखेवनो मोननायनि थाखाय रंजानाय मोनदों। प्रिथिबिनि मानसिफ्रा फैनानै बर'नि धोरोम खान्थि, बर'नि अस्ट्रलजि जा बिद्दा बे बिद्दाखौ हाजार हाजार बोसोरनि सिगांनो सोलोंनो फैयोमोन आरो मोनसे समाव मिरु जिरु जानानै गोमालांहां जादोंब्लाबो दिनै बर' हारिया बेफोरबायदि गोथार थानसालिफोरखौ बासायनानै लाखिनो हादों। जोंनि सरकारा जेब्लायबो बेफोरबायदि गोथार हाबा हुखाजों सोमोन्दो लाखिबाय थागोन। हारि दानाय आरो समाज बेबस्थाखौ जौगाहोनायजों लोगोसे जोंनि जा मावनांगौ हाबाफारि बेखौ जों जेब्लायबो मावलांबाय थागोन। नंखायनो दिनै बे गोथार खेराइसालियाव जोंनि सरकारनि जानानै आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय आं स्पेसियेलि जेरावहाय बेवहाय जोङो खामानि मावबोबाय थानायाव जेंना जाबाय थायो बेखायनो 1.5 किल'मिटार सलार फेन्सिं नै बावैसोनिफ्रायनो मावना होगोन होननानै आं फोरमायथिना होनाय जाबाय। जोङो नैबे जाहैबाय जोंनि जारिमिनारि संकस खेराइसालि। दा बेखौ जोङो दिनैनिफ्राय 8 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बेयाव हाग्रा एवै बेवहाय जोङो गुदि बाथौ आफादनि जायफोर सिबियारिफोर ज' जानानै बेवहाय जारिमिन बुरखांनो ओंखारनानै बेवहाय जोङो खेराइसालिखौ गायसनदों आरो खेराइजेनदों। दा खेराइजेनै फैनानै 9थि बोसोर फैबाय। दा बेजों लोगोसे जोङो नै सिमोननिफ्राय जोङो बोसोर बाग्लायलांनाय लोगो लोगोनो जोंबो सानबाय बे थानसालिखौ बे खेराइसालिखौ जों एसे साबस्रां खालामनांगौ। दा बेबायदि होननानै जों बेवहाय जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोङो 1.46 crore नि
जोङो मोनसे बाजेट होनानै जों बेवहाय सोरगिदिं गासै 280 बिगा 280 बिगाल' जादों नैबे ओरैहाय साहाथिङै जोंहा हरै दंबावो गासै 649 बिगा हा दङ दा बेनि गेजेराव जों ओरैहाय साहाथिङै जोंहा जेराव खेराइसालि थानसालि थायो बेवहाय 280 बिगा हा दङ दा बे बागखौ जोङो गासैबो बेंखननानै मोनसे बाउन्डारि वाल स्मार्ट फेन्सिं होनो होननानै जोङो 1.46 लाख क्ररनि जों मोनसे बाजेट होदों दा बेवहाय जोंहा प्रथम किस्ति हिसाबै जोङो खावसेखौ 73 लाखसखौ जोङो मोननानै कन्ट्रेक्टरजों जों बे वालखौबो जों फोजोबबाय आरो लोगोसे गेटखौबो फोजोबनानै एसे फोसाबबावनांगौ दंबावो खिन्थु जोंहा नै बावैनो खेराइया बावलिया नै 15, 16, 17 फेब्रुवारिनि माने फाल्गुननि प्रथम सप्ता सनिबार गोग्लैयो 17 तारिखआव दा बे खेराइनि थाखाय जोङो बे गेटखौ हाखुदाखु बेखेवनानै दिनै जों दाख्लि थिखानाय बादिनो हाग्रा बिफाननि EM बिथां रन्जित बसुमतारिया बेखौ जों गाव खोथा हरखादोंमोन आङो 3-4 तारिखआव बेखौ बेखेवहैगोन होननानै दा बिनि गेजेराव दाख्लि हरखाबैनो 3 तारिखआवनो थांसिगोन होननानै हाखुदाखु ओमफ्राय मैयानि गेजेराव जोंखौ होनहरबाय जों 8थानि गेजेरावनो आं बेखौ बेखेवहैगोन होनबाय माने गुबुन खामानि दङ गतिके 8थानि गेजेराव थांगोन दा हाखुदाखु जों फैनानै नैबे फुंनि 8थानि गेजेरावनो जों बेखौ बेखेवबाय आरो बिथाङा बेखेवनानैबो थांबाय दा बे जाहैबाय जोंनि जारिमिनारि संकस खेराइसालिनि गाहाय दरखं जों सानदों बे दरखंखौ बेखेवनानै माखासे फोसाबनांगौ हाबाखौ जोङो मावबाय थालांगोन आरो सिंनि जे थानसालिफोर बे थानसालिफोरखौ जों लासैनो आरोबाव फोसाबलांनो नाजाबावगोन साबना हाबना खालामनो आरो जोंनि जे खेराइसालि देग्लायनिफ्राय मेइन गेटआ बेनो जागोन आरो जोंनि खेराइसालि थानसालिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं OT टेक्निशियान ICU टेक्निशियान रेडियोलजि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन